जों सिटी हलो TWF त्रिपुरा वुमेन फेडारेशन अबतल खाना होननाय जों फैलायगा खाबु खाका जोंनि खय डिस्ट्रिक्ट माने ब्लक कमिटी हिंके कम न 30 जन गोबां ताई गोबां तिनि आरो 40 जन खाजा खाबुनि र जोंनि खय पलिटिकल डिस्ट्रिक्ट खय रिजा खाबुमु रामचंद्रघाट आश्रामबारी कमलपुर गायसर अबतै जों दिनै आश्रामबारी खाजाका प्रत्येक बिसिनि किबा प्रत्येक पञ्चायतनि खरंनि जों प्रतिनिधि दंखा प्रत्येक पञ्चायतनि बर पञ्चायत बदि आसुके प्रतिनिधि तु र बुमुगि फाके जों आबनान एक्सेप्ट खाके गाय बेलायनो जों गाहाम दिनै जोंनि प्रग्राम कारण जों नुगै दङ बुबाग्रानि इमां नमुक थांखायना बागै जों जतन दिनै फान बाक्सा खलाय ग्रेटार ट्रिपुरालेण्ड न जों आदाय खायनानि बागै जोंनि बोरै र बाहायना सालारो बाक्सा फान बाक्सा खायना बागै जों दिनै ओ आश्रामबारी विधानसभानि बिसिंग खबजाक सिटी हल आजोगलायका समस्त आश्रामबारी विधानसभानि बर' जोंनि बुखुबजोंनो तैनो आबनि बागै जोंनि तिनि प्रग्राम बबेलाय काहामखा अबाहायके नसुद सोंसिमिया जोंनो कायसा ऑब्जर्वर टीम रिरेखा ऑब्जर्वर टीम बो इको आनि लगे दंगा आनि ऑब्जर्वर टीम बो जोंनि बुखुब सप्तारानि बुखुब सिउली ताई खरचा बुखुब दंगानि बो फाइमालिया सरि हामियांगे अबाहायके जों उसकां बाहायना कमलपुर थांगा जों आगामी दिन जोंनि रामचंद्रघाट बाहायना अबाहायके ना कमिटि थानाय जों 10 तारिखो सुरमा एवं कमलपुर दुइटा आजागाव जों प्रग्राम खायनो अबाहायके ना कमिटि खाजाखा अबनि परे हंगाय जों बरकनि यागो जों दायतरि गलांखा प्रत्येक वार्ड कमिटी ताई बुथ कमिटी खानानि बागै बर जरा ब्लक कमिटिनि पर्जा मानजाक बुखुबजोंनो वार्ड कमिटी बे बुथ कमिटी बे खानाय अबाहायके नसि संगठन तेबो क्राक खायनानि बागै जिनि सबानो जों तेबो फानक्राक खायनानि बागै जों दिनै अरो आसो